खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना गोबाङानो जों हिन्जावफोर बा सिख्लाफोर बा हाबा जानायानो जा गोबाङानो पिगमेन्टेशन एक्नि स्कार्स डार्क स्पट्स डालनेस बेफोरबायदि गोबां रोखोमनि जोंनि मोखाङावहाय प्रब्लेम्सफोर नुजायो थ' बेफोर प्रब्लेम्सनि गेजेरावहाय आं बांसिनानो नानि समान ना के बराबर माने आङो बेफोरबायदि प्रब्लेमखौ फेस खालामो आरोना मानो होननानै बुङोब्ला आंनाव मोनसे सिक्रेट दङ थ' बे सिक्रेटखौहाय आङो दिनैहाय नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजोंहाय आङो शेयार खालामगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो बेनो जाहैबाय आंनि फिसा सिक्रेटानो जाहैबाय नै बेनो जाहैबाय HK Vitals ग्लुटाथियन बियो आंखौहाय गोबां इयार्ससिम आंनि स्किनखौहाय एकदम फ्ल'लेस खालामनानै लाखियो थ' आङो दिनैहाय नोंथांमोनजोंहाय आङो शेयार खालामबाय थ' नोंथांमोनाबो थाबैनो आंनि बायदिनो ग्लुबनो हासिगोन आरोना थ' बेखौहाय माबोरै इउज खालामो आं बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननो खोन्थालांगोन थ' गाइस नैबे इन्डियानि #1 कलाजेन ब्रेन्ड बे कलाजेन ब्रेन्डनि टेब्लेट्सआवहाय माखासे इनग्रेडियेन्ट्सफोर दङ जेरैहाय 600 mgl ग्लुटाथियन लोगोसे भाइटामिन C भाइटामिन E आरो लोगोसे हाइलुरनिक एसिड दङ बेयावहाय थ' बेयो जोंनि जा फेसआवहाय प्रब्लेम जायो पिगमेन्टेशन डार्क स्पट्स एक्नि बा डालनेस थ' बेफोरखौ रिडिउस खालामनायावहाय गोबां हेल्प खालामो बे पावारफुल कम्बिनेशना जोंनि फेसनिफ्राय पिगमेन्टेशन जानायखौहाय कन्ट्रल खालामो आरो लोगोसे मेलानिन प्रडाक्शन बेफोरखौ जाहोयो आरोना जोंनि स्किनखौहाय ग्ल'यिं जाहोयो नै HK Vitalsनि पेकेजिंआ बिदि जायो आरोना बथला ओमफ्राय उनावहाय नोंथांमोना बेयावहाय नुनो मोनदों बेयो जाहैबाय अरेन्ज फ्लेभारनि थ' बेयावहाय गासै 15टा टेब्लेट्स थायो थ' बेनिफ्रायनो आङो मोनसे दिहुननानैहाय दै गिलाससेयावहाय होनानै लानोसै मोनसे टेब्लेट ओमफ्राय बेयो जिहेतु अरेन्ज फ्लेभारनि अरेन्ज फ्लेभाराथ' बिराद मोजांखा नालाय थ' लोंनायावबो जेबो गाज्रि मोना आरोना टेस्टआबो बिराद मोजांसो थ' दायो नै दैयावहाय गासिखौबो मिक्स जाजोबनो थाखाय टाइम होबाय आङो एसे टाइम दोनथ'नानै बेखौहाय लोंनो हासिगोन आरोना गोथावनो थ' नोंथांमोनाबो लोंना नायबानो जाबाय बेनि टेस्टखौहाय गाज्रि मोननाय नङा आंबो बिराद मोजां मोनदों गासै 15टा टेब्लेट्स थायो आरोना आरो लोगोसे प्राइसआबो बिराद एफोर्डेबल अनलि $8.99 ल' आरो लोगोसे नोंथांमोना बेखौहाय इजिलि मार्केटावहाय मोननोबो हागोन आरो थ' माखौथो नेनानै दङ नोंथांमोननि स्किनावबो जुदि बेफोरबायदि पिगमेन्टेशन दङ डालनेस बा डिहाइड्रेटेड जानानै दङ स्किना थ' बेयो नोंथांमोननि थाखाय एकदमबारे पारफेक्ट प्रडाक्ट थ' माखौथो नेनानै दङ नोंथांमोना थाबैनो इउज खालामदो नोंथांमोननि फेसआवहाय जुदि डालनेस डिहाइड्रेटेड बा पिगमेन्टेशन बेफोरबायदि जादोंब्ला थ' थाबैनो नोंथांमोना बेखौहाय इउज खालामनायखौ स्टार्ट खालामदो आरो बेखौहाय गावनि स्किन केयारावहाय एकदमबारे एड खालामथार आरो सबसे मोजांसिन खोथायानो जाहैबाय बेखौहाय नोंथांमोना बथ हौवा जा हिन्जाव जा मेन वुमेन बेखौहाय इउज खालामनो हायो जायनिफ्राय नोंथांमोननि स्किना ब्राइट जायो हाइड्रेटेड जायो ग्ल'यिं जायो थ' आरो मा होनबावनो आङो बिराद मोजां जायो आरोना मार्केटावहाय गोबां ग्लुटाथियननि टेब्लेट्सफोर दङ बेफोर मार्केटाव मोननायावहाय नोंथांमोना 500 mgl ग्लुटाथियनल' मोनगोन नाथाय नैबे HK Vitalsआवहाय नोंथांमोना मोनगोन 600 mgl ग्लुटाथियन थ' बिराद साबसिन ना बियो थ' बेखायनो आं नोंथांमोननो खोन्थानानै होदों बांसिन इफेक्टिभ आरो जोंनि स्किनखौहाय थाबैनो मोजाङावहाय लाबोयो हेल्दि बानायो ग्ल' खालामो आरो हाइड्रेटेड खालामो जुदि बेफोरबायदि ब्राइट इभेन टन स्किन हाइड्रेटेड स्किन लुबैदोंब्ला थाबैनो नोंथांमोना चेक आउट खालामबानो जाबाय HK Vital स्टेप नाव ओमफ्रायहाय नोंथांमोना जुदि आंनि कुपन क'डखौहाय इउज खालामो गेम्स10खौहाय थ' नोंथांमोना एक्सट्रा डिसकाउन्टबो मोनगोन आरो नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो अर्डार खालामदो आरो लोगोसे आं लिंकखौहाय बे भिडिअनि कमेन्ट सेक्सन आरो लोगोसे डिसक्रिपसनावहाय होनानै दोनगोन स' बाय बाय